Ini TIPRA demand bu permanai mani asam ini usia sepatutnya सरकार tongkona jatuh sini. बोलो भारत माता की वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद राजीव बट्टास जिंदाबाद राजीव बट्टास जिंदाबाद जिष्णुदेव वर्मा जिंदाबाद जिष्णुदेव वर्मा जिंदाबाद कृष्णपुरवासी जिंदाबाद कृष्णपुरवासी जिंदाबाद कृष्णपुरवासी जिंदाबाद कृष्णपुर विधानसभा जिंदाबाद कृष्णपुर विधानसभा जिंदाबाद हामबाय जतन हरकाहाम बेलाय तंथांमोनि मोखाङाव तंथागो दिनै 29 कृष्णपुर विधानसभानि बिसिंथै दिनै रतनदेव बर्मानि नेतृत्वआव करकरि कामियाव जों फायो चिनि जत लिडार्स फायो दिनै बर' चिनि दलाव हाबनाय सोंबाय मोदीजिनि लगे हिमनाय 29 कृष्णपुर बोसोरखाङाव तेबा आगवरि लांनाय आमानि बागैनो दिनै बिनि वानसुमन काहाम वानसुमन बिसिंथै बिनि नगन बिनि नग्न खुमन दिनै बर' सोंबाय दिनै याकबाय मिलगै ब दिनै बिनि दल याकरै BJP ब याप्रि सै दङ आबानि बागैनो जत जे फायनाय ताखौनो जों जत हामबाय ते रतनबो हामबाय बोसखाङा तेबो जों गाहामका बुंनानै ते जाराबो तावबो फायाखौ मते हाय रतन हाय वानसुमन बिसिंथि हायनो जारा 16 तारिखनि सिगां नग नग जतन कबक जागो फायबायदि मोदीजिनि लगे गाहाम लामाव हिमलायनाय चिनि दफानो जों आगलायनाय आबानि बागैनो चिनि जारा ताबो फायाखौ बाखि रनो ताखौ जों कबक हामबाय बरक अनेके दङ मथा तै IPF टिमबो दङ बरक मथा बा IPF टिम मिलिना थिनि जत थिनि BJP फाय पार्टी IPF टिनि तेलमरा OS डिविजन नि सेक्रेटारि बर्तमान सामं खाई दङ रानिंगो न दङ जत कम्युनिकेशन तिनि सेंट्रल लेवल जत न कम्युनिकेशन दङ बाहाय बुंनाय या जत साइमान हायबानो जों IPF ति जो अंगै लाइथाने 5 बोसोराव खलायनो फायकिया फेबा ताबो बुसकांगो हायना हाय IPF ति BJP जो अंगै सरकार गठन खायनाय हिनफानो आव लाइथानायाव जों गमनो खाते नरक साइमानका आनि तो गतना बंगै थांका आनि निसरनो खौरो खामका एडिस इलेक्शन बिसिंगो यां आशा खायो जे BJP IPF ति जो अंगै फाइपानो फाइनाय ओ 2023 इलेक्शन आं चिनि 29 कृष्णपुरनि कैंडिडेट बायनो लगी सामं खलायनाय हिने आशा होइनो बबाय बरक तिनि फाइके आबो हाकिना आं कबरुइ बरक बाय तिनि जकुंखा तै सिनियर दंगो 28 विधानसभानि भोटारबो दंगो सिनि OS de तेलमरा डिविजन नि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि चिनि सुमेन कलय तै बिनि लगी दंगो चिनि जत लिडार फ्रक तेबो फाइनाय अबो हाकिनो बोसरां सालाबो हने आं खाख्लायो जों जेसेके फनो BJP सरकार तो तंगनाय नहनि जों साइमान अबने आशा तैनो जेहेतु सरकार दंबो अ सरकार मेन सरकार बायना गोरंनि सामं खायसनाय हने आं वानसुगिनो तिनि आं याब्रि साका तै जों तिनारो फाइका 26 family तै 78 voter अब हायरो जों तिनि अर फाइमानि जस्ट जों लिडार रक्समे फाइका जों जत पब्लिक तो जों तौलिया आबनि बागै बोसरांमते फाइनाय अब हाय जों टारगेट दं आगि तो जों थेक तिनि पार्टी IPF तिनि नाहारमुं टिप्रालेन दंगो तावबो खलायनो दंगो जिजारा तंगै तने रक बरक जड दिन तंसाकनो बरने आदिमन तंनाय जों निजिबो हामजागो जों जाति दफना हामजागोनो खलाय फैकिया फेयाबा जों चिनि नग्न खुंबो साबती हिक्सा चिनि बेबा परिबर चालक थानाय के चिनि TIPRA डिमांड बु प्रमानाय माने जों निजि उसिया
aboni bagai aw जों जेहेतु एलायन्स पार्टनार सरकार तंफानो जेहेतु चिनि कैंडिडेट छे ओ जागा बीजेपी नि हिंकेबा जों बर बयनो सामु गोदालै तांसमाय आबाहायके वानसुबि संथि नि चिनि बुंखाय ani रतन देव ब्रह्म आं वेस्ट टेलमरा डिविजननि सेक्रेटारि बर्तमान